दिनै Cbse बोर्डनि 12 थाखोनि रिजाल्टखौ फोसावना होबाय। बे बोसोरनि Cbse बोर्डनि 12 थाखो आनजादनि रिजाल्टआव गासै 87.33 जौखोन्दो फरायसाफ्रा उथ्रिसारदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि देग्लायनि Cbse बोर्डनि 12 थाखोनि रिजाल्टआ एसे गोजोनथाव नङा। मानोना थांनाय बोसोरनि रुजुनायाव देग्लायनि रिजाल्टआ 5.38 जौखोन्दो खमायदों। Cbse बोर्डआ फोरमायनाय बादिब्ला देग्लायनि 12 थाखोनि आनजादाव गासै 16.9 लाख फरायसुलिफ्रा जिरायदोंमोन। थांनाय 15 फेब्रुवारियाव 5 एप्रिलसिम Cbse बोर्डनि 12 थाखोनि आनजादखौ खुंनाय जादोंमोन। दिनैनि फोसावनाय Cbse बोर्डनि 12 थाखोनि रिजाल्टआव तिरुवनन्तपुरमावनो बांसिन फरायसाफ्रा उथ्रिसारदों। बेनि उनाव नैथियाव बेंगालुरु, थामथियाव चेन्नाइ आरो दिल्लीआ ब्रैथि जायगा लानो हादों। गुबुन फारसेथिं फरायसाफोरनि उथ्रिसारनाय फारिलाइयाव आसामनि गुवाहाटीआ 12थियावसो जायगा लायो। मख'नो गोनांदि दिनै फोसावनाय Cbse बोर्डनि 12 थाखोनि रिजाल्ट बादिब्ला बे खेबाव हौवासानिख्रुइ हिन्जावसाफोरनि उथ्रिसारनाया साबसिन जादों। जुदि नोंथांमोना दिनै फोसावनाय Cbse बोर्डनि 12 थाखोनि रिजाल्टखौ दासिमबो नायाखैब्ला नैबे वेबसाइट cbseresults.nic.in आव नङाब्ला cbsegovernment.in आव थांनानै नायनो गावनि रिजाल्टखौ नायनो हागोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं SI न्यूरो थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। SI न्यूरो थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।